बोलबम बोलबम भोला बाबा पार करो। गुड मर्निं एभ्रिवान। दिनै माने बलबाम फुजाया लास्ट आरोना, खनब्रै जायो मास मोनसेयाव। दा खनथाम थांखांबाय आङो। दाखालि खननैखौ भिडिअ बानायदों, खनसेखौ आं भिडिअ बानायासै। दिनै माने भिडिअ बानायनाय जागोन आरोना। दिनै लास्ट नालाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दिनै बलबाम फुजाया लास्ट नालाय न'आवबो जोंहा प्रसाद होनो होननानै रेडि खालामबाय आरोना। न'आवबो मन्दिर दंखायो नालाय न'आव प्रसाद होनानै थांसै। बेनिफ्राय होजोंहाय डिमापुराव मन्दिर दङ जोंना, आर्य ऋषि सनातन धोरोम नालाय जोंनि धोरोमा। दा गोबाङा कमेन्ट खालामनानै सोङो, होजोंहायबो जोंना आर्य ऋषि सनातन धोरोमनि माने शिब मन्दिर दङ, बेहाय लिंग दङ। बे लिंगआव जोङो दै लायनानै लुगोन आरोना। दिनै लास्ट नालाय मास मोनसेयाव खनब्रै गोलैदों, बबेबा मासाव खनबा गोलैयो आरोना। दिनै माने जोबसिगोन बलबामा। बिनिखायनो नै जोंहा बिबार बायदिसिना रेडि खालामबाय आरोना, माने प्रसाद ससाद। ओमफ्राय नै जेवारि, नैबेहाय माने लथायाव दैखौ लायनानै लुगोन आरो, बिबार खानांगौ दं बेहायबो। ओमफ्राय नै सिङाव माने नैफोरबायदि प्रसाद रेडि खालामबाय आरोना। आपेल, आंगुर, गनेश लादु, किसमिस, बादाम, थालिर होनानै। ओमफ्राय नैबे जोंना बाबा भलेनाथ शिबनि लिंग, बिथानि त्रिशल। बेनिफ्राय नैबे जोंनि आफागुरु आर्य ऋषि सनातन धोरोमनि। ओमफ्राय नैबे पादुका, नैबे आइ बिमा लक्ष्मी। दायो जों फुजाखौ होग्रोनानै लानोसै। नैबेनो जाबाय बाबा गनेश, माने गनेशखौबो जोङो फुजियो नालाय। ओमफ्राय नैबे होग्रोबाय आरोना। एबार गनेशआव होसिगोन ओमफ्राय बाबा गणेशनो बिबारखौ बावग्रोखांबाय हाम्फेया। बिनि उनाव बाबा भलेनाथ, बेनिफ्राय आफागुरुनोबो बिबारखौ बावगासिनो दङ। बे बोसोरावहाय बलबामा दिनै लास्ट नालाय, बेनिखायनो जोंहा मन्दिराव प्रसादबो होनाय जाखायाखै। बेनिखायनो प्रसाद होबाय आरोना दिनै बलबामनि नामै। बबेबा बोसोराव बलबामा खनबा जायो आरोना, बबेबा बोसोराव खनब्रै जायो। मासाव बिदिनो खनब्रै जायो आरो, बबेबा बोसोराव बबेबा मास मोनसेयाव खनबाबो जायो, सप्तायाव खनसे जायो आरोना। बेनिफ्राय जोङो बिबार फिथाइ, थालिर फिथाइ, आपेल, आंगुर, नारेंखल गासिखौबो माने प्रसाद बावनानै आर'ज गाबनाय जाबाय आरो। दिनै बाबा भलेनाथनि बलबाम फुजा नालाय, बेनिखायनो जोंहा मन्दिराव प्रसाद होग्रोनानै लाबाय। बेनिफ्राय आफागुरुनोबो होबाय, बेनिफ्राय आइ लक्ष्मीनोबो होबाय, जाहाथे जोङो मोजाङै मोजां थांनानै थानो हायो लाइफआव मोजाङै। जों दा डिमापुर मन्दिराव मोनफैबाय। ओमफ्राय माखासे भक्तफोरा मोनफैजोबाखै, माखासेया मोनफैबाय आरोना, खाथि खाथिनिया। ओइ तनिष्का बाजालायदों तनिष्काया दिनै। थ'दो नैबेहाय प्रसाद लाबोदों नालाय, प्रसादखौ मन्दिराव होग्रोनोसै। तनिष्का बिबैयाबो फैदों नै, तनिष्का बिबैया। खनथाम जोंहा खनब्रै एबारजों। आंहा खननै दिनैजों। तनिष्काया जानो खनथाम जाबायमोन नामाथाय। मन्दिरा बेनो आरोना जोंना, शिब मन्दिर। नैबेहाय आङो प्रसादखौ होबाय आरोना। बयबो रायजोफ्रा माने गावबागाव न'खर प्रसाद लानानै बावफैजोबदों। गनेश लादु होबाय, थालिर, आपेल, आंगुर, फिथाइ सामथाइ गासिबो लाबोजोबदो आरो। ओमफ्राय दा बेहाय नैबे लिंगआवनो लुफैगोन जोङो। नैबेलाय लिंग दं बेहाय, पादुका, शंकर गासिबो दंजोबो आरो। ओमफ्राय नैबे आफा शिबनि फट' दं। दायो दैमायाव दै लायनो रेडि जाजोब्बाय आरोना। दायो बयबो दै लायसिगोन आरोना बिमा गंगानिफ्राय।
लोगोफोरनि बेहाय माने प्रसाद बेहाय आपेल आंगुर फिथाइ सामथाइ गासिबो रायजो राजाफ्रा माने लाबोजोबदों आरो गाव गावबागाव बेनिफ्राय रायजोनिबो दङ रायजोआबो नैबे बायबाय बेनिफ्राय दै लायनायनि सिगां बिमा गंगायाव नैबे 21टा माने बिबार गांसेखौ माने 21टा जाथि दं आरो बेहाय बिबारा बेनिफ्राय नैबेहाय पुरहितआ जोंना आफा बाबा शिबनि लिंगआव बेहाय बेल बिलाइ होग्रोबाय बिबार बावग्रोबाय नैबे आफा गुरुनि फाथुखा नैबेनो जोंना गुरुआ बेनिफ्राय जों दा माने बयबो बिमा गंगानियाव दै लायनो थांसिगोन आरो दै लायखांनानै नैबेहाय लुफैगोन दा लिंगआव नैबायदि माने शिब लिंगआव दै गबाय थायो आरो बिदिनो जलदान होयो आरोना नै नायनो हागोन नोंथांमोना लिंगआव आराम माने दै गबाय थायो ओमफ्राय बेखौ बानायथारनांगौ आरोना बेखौ 21टा बिबार जेनेबा बेहाय 21टा जाथिनि बिबार दङ मोनसे जाथि बिबारा 21टा माने दै लायनायनि सिगां बेखौ बानायग्रोनांगौ आरोना बेहाय दैखौ लुनानै बेहाय खावखांना होगोन आरो दौरि हाग्रा 21टा बेल बिलाइ 21टा गासिबो 21टा बिबाराना थुलुंसि बिलाइ 21टा बिबार 21टा गंगा भगीरथ की कैलाशपति जी की हर हर महादेव की हर महादेव की शिव पार्वती की ओम सतगुरु की हर हर महादेव की हर हर महादेव की हर हर महादेव की गंगा भगीरथ की हर हर महादेव के जय हर हर महादेव के जय बोल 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 हर हर महादेव बिमा गंगायाव दायो दै लायनो थांगासिनो आरोना जोङो बल बाम होननांगौ बेनिफ्राय माबायाव शिबनि लिंगआव लुफैगोन दा दैमायावबो माने लिंग बानायनानै फुजा होगोन दैमा सेराव नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअ दसे बल बम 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 दायो दै लांनो फैनाय बिमा गंगा दैसायाव मोनफैबाय आरो ओमफ्राय बेवहायबो शिबनि लिंग बानायनानै फुजा होगोन बेनिफ्राय दैखौ खावखांनानै
लानानै थांगोन आरोना बेनिफ्राय शिबनि लिंग बे लिंगआवहाय लुहैसिगोन आरोना दिनै बाबा भलेनाथनि बलबाम फुजा नालाय बिमा गंगायाव सान्थि सारग्रोबाय नै दायो बेनिफ्राय बालाखौ बोखांनानै नैबेहाय माने लिंग बानायसिगोन आरो बाबा भलेनाथ शिबनि लिंग बानायनानै फुजा होनानै बिमा गंगानिफ्राय दैखौ खावनानै लांसिगोन बिबार होगोन गाइखेर होगोन दैयाव दा आंबो होना लानोसै आरो दसे उनाव बेहाय बिबार बावगोन प्रसाद बावबाय आरोना लिंग बानायबाय गोथिया दैमा सेराव हे ब्रह्मा विष्णु महेश्वर सृष्टि आनंद सनातन धर्मानी जय हमारे सनातन धर्मानी जय देवनी जय देवनी जय पानी जय नफानी जय शंकरनी जय चिटादेवनी जय अनंत ब्रह्मचारिणी जय अंजय बाबाजीनी जय अनंत ब्रह्मचारिणी जय श्री शनिश्वर ब्रह्मचार्यानी जय श्री शनिश्वर ब्रह्मचार्यानी जय गणेश बलबम पूजानी जय गणेश बलबम पूजानी जय अंतिम बलबम पूजानी अंतिम बलबम पूजानी ओम गुरुप्र नमः परम गुरुप्र नमः परापर गुरुप्र नमः परमेष्टि गुरुप्र नमः पीठ देवताभ्यो गुरुप्र नमः ओम अखंड मंडल लाकर जेनु सरासर तत्पर दशित तस्मै श्री गुरुवे नमः ओम अज्ञान तिमि रंडेश शुक्ल मिनिता तस्मै श्री गुरुवे नमः गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वर गुरु शैकर परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः दायो बिमा गंगायाव बिबार हरनानै लाजोब्बाय गाइखेर लुगोन आरोना गाइखेर लुखांनायनि उनाव दैखौ खावनानै लांसिगोन बयबो
दिनै अंतिम बलबम फुजा पार्बन पालन खालामनो थाखाय बिमा गंगाराव हांख्रायनानै दिनै जोङो बोथिया दैमायाव दै लांनानै बानखस्थ' लिंग स्नान खालामहैनो बलबम तिथि अंतिम पालन खालामनो जोङो आर्य ऋषि सनातन धोरोमनि नीति नियम धोरोमनि गासिबो हिन्दु धोरोमखौ रैखा खालामनो थाखाय दिनै जोङो हारा थानानै जोङो दै खावनोसै बलबम आंबो दैयाव गाइखेर होनानै संना लांसै दैखौ खावबाय नै बलबम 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 द मामा बलबम द दनिस्का दैखौ खावनानै दायो लांसिगोन मन्दिराव बलबम बलबम भोला बाबा पार करो बलबम बलबम जय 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 बलबम द सिरि थालायो bom jai bom karo par karo jai bom दायो मन्दिराव मोनफैबाय बेनिफ्राय सातबार गिदिंगोन आरोना बेहाय बे मन्दिर सेर सेर सातबार गिदिंनानै लिंगआव लुसिगोन दैखौ गिदिंजोबसिगोन बिदि
जय नैबेखौ माखासे गिदिंगासिनो आरो माने 7 बार गिदिंनांगौ आरोना बेखौ बेनि उनाव लिंगआव बसिगोन देखायगासिनो दं थांबाय नालाय नै लुगुरबाय आरोना प्रसाद बानायदों नै माने लिंगआव दैखौ लुखांबाय ओमफ्राय दायो साहाबो लोंदों आरोना प्रसाद जासिगोन दसे उनाव मा होनगोन आब'आ थाइजौबो दंबावो माथो दा सालानिसोदां दिनै लास्टनि खिचुरि बानायदों मैगंखौ संहरबाय नै दा दसे उनाव माइरं होगोन संग्रायाबो बिहावसो रान्दिनि बाहाग गोलैदों दिनै संनाय हाबाफ्रावबो संखायो बिसोरो गखाया दिनै निरामिसखाय संग्राफ्रा बारा आवगायाखै आरो ओरैनो बेलेग दिनबालाय सङो